Ndfb मुंख्लं नख'रनिसिम मोनसे गोनां फोसावनाय। फैगौ 3 एप्रिलनि बेलासि 2 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव Ndfb मुंख्लं नख'रफोरनो अनसुंथाइ रांनि चेकखौ 201 मुलाम्फागिरिफोरनो गथायनाय जागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना 201 मुं फारिलाइयाव दं, बिथां मुलाम्फागिरिफ्रा मुंख्लं नख'रफोरनि फोरमान एबा सिनायथि बिलाइ लाना बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव फैना चेकखौ नाजावनो हागोन। सिनायथि बिलाइ गैयै एबा गथायनो हायै मुलाम्फागिरिफोरनो चेकखौ गथायनाय जानाय नङा। बेनिखायनो Ndfb मुंख्लं नख'रनि सिनायथि बिलाइ एबा ID कार्ड लाना मुलाम्फागिरिया 3 एप्रिलनि बेलासि 2 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव फैना चेकखौ नाजावफैनो हागोन। Ndfb मुंख्लं नख'रनिसिम मोनसे गोनां फोसावनाय। फैगौ 3 एप्रिलनि बेलासि 2 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव Ndfb मुंख्लं नख'रफोरनो अनसुंथाइ रांनि चेकखौ 201 मुलाम्फागिरिफोरनो गथायनाय जागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना 201 मुं फारिलाइयाव दं, बिथां मुलाम्फागिरिफ्रा मुंख्लं नख'रफोरनि फोरमान एबा सिनायथि बिलाइ लाना बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव फैना चेकखौ नाजावनो हागोन। सिनायथि बिलाइ गैयै एबा गथायनो हायै मुलाम्फागिरिफोरनो चेकखौ गथायनाय जानाय नङा। बेनिखायनो Ndfb मुंख्लं नख'रनि सिनायथि बिलाइ एबा ID कार्ड लाना मुलाम्फागिरिया 3 एप्रिलनि बेलासि 2 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव फैना चेकखौ नाजावफैनो हागोन। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।